Lama gue cimain lah ber. Happy Parents Day nih. Parents Day ni deh. Bima Hwkhw di. Present. Hi hello friends, खुलुमबाय आं Marami Daimari दिनैसो माने गोबावनि उनाव माने ब्लग लानानै फैदों आरोना बहुत बिजि मोन आङो मानो होनबाला बिदिनो गोबां खामानिफोरा माने थायो ओमफ्राय बेबायसानो मा बुंबावनो आरोना थ' दिनै आं माने एसे टाइम दिहुननानै दिनै देवबार स्पेशली माने प्रेजेन्ट माने मेलेबाबो जाला आरोना प्रेजेन्ट डे होनफ्लांदों पेरेन्टस डेखौ माने थ' माने दिनै आंहाथ' न'आव गावगायनि माने मामा गैया बिखुनजो गैया आंहा हौवाया मामाया गैला आरोना थ' मामा गैयिनि थाखाय आङो माने मामानि बिनानावफोराथ' दङना सानैसो थ' आङो बिथांमोनखौनो एसे फिसा फिसा गिफ्ट हैनानै दायो माने आङो बिथांमोनखौ थेंक इउ होनो थाखाय साबायखर बावनो थाखाय थांनो ओंखारदों आरोना फिसा फिसा गिफ्ट ओरैनो माने अननायनि नेरसोन आरोना बेफोरो थ' आङो बिथांमोननि थाखाय लानानै थांनो नागिरबाय थ' दायो माने लामायाव दङ बिनि उनाव आं गिर्जायाव थांगोन गिर्जानि उनाव माने आङो आंनि मामाखौ लोगो हमनो थांगोन आरोना जायनाखि आंखौ जोनोम होनाय बाबा हेपि पेरेन्टस डे आंहा न'आव आंनि बिहावाबो गैया आरोना बाबायाबो गैया माने बाहेरावसो थायो नालायथो गुवाहाटियावसो दङ बियो माने सफैयासै आरोना आं फन खालामना लिंहरदोंमोन थ' दायो जोङो थांग्रोनोसै बाबाखौबो लोगो मोनला दिनैथ' बिखुनजोफोरखौ मामाखौ आरो जहानि आबैमोनखौ आरो माखासे आबैमोन बहुत मोजां मोजां आबैमोन दंखोमोन आरोना आङो बिथांमोनखौथ' होजोबनो हाला मानो होनबाला एसे प्रब्लेम रांनि माने नांगौ बायदि गैयिनि थाखाय आं होनो हाला आरोना थ' आङो बिथांमोननि थाखायनो लोगो हमहैग्रोनोसै थ' बेनो जाहैबाय जाहा बिखुनजोनि न' आरोना थ' दोङो ना गैया न'आवबा Happy Parents Day Mama dengan Sekolah गिर्जा Hwkhw Hwkhw नोंनोसो Happy Parents Day nih deh बाबानो गैला जेबो बाबा Happy Parents Day Oi, thank you. नोङो जेबो गैला हय नोङो जेबो होआसै आङो दे दे आसिरबाद खालामथ'नि सोरां हायदे ज'नोसै रायजोफोर दायो माने जोङो ओंखारबोबाय आरोना मामा लाहानि न'निफ्राय आरो दायो बेलेग मामा लाहानाव थांलायदों जोङो माने नोंथांमोना नायलांबाय था आरोना भिडिअखौहाय थ' आरो दायो माने बेलेग बिमा लाहानि न' बाबाया लान्थि जबाय थादों मामायालाय बाबा आरो नै जाहा मामाया बिथिं दाउ गोदागासिनो गैयालै गासिखौबो मावनो जानो गोनां खै केजि बेलाय मामा जानो मिथिया नो मामानो बियो मामानि थाखाय साहाफोरबो लोङाबा नो मा नोंनि थाखाय मानो लाबोदों पेरेन्टस डे दिनै बिमा बिफाखौ दिनै सिबिनांगौ रे दे थैनोबा दे मोजां मोजां आशीर्बाद हो दे मोजां गोदादो दे गोदानोसै थ' दायो जोङो जाहा मामानि न'आव थांगासिनो बेनो जाहैबाय गेरेन्सिनि दलं आरो नोंथांमोना नायलांबाय था गेरेन्सिनि दलंखौ नुवाखैब्ला बेवहाय नुगोन आरोना जोबोद गोलावखा बे दलङा सोरबाफोर थाबायनो फैफेराखैबा बेहाय फैनोबो हागोन आरोना थ' नायलां बिथिं दै थाङो ओमफ्राय बिथिं गारि फिसा माने साखा मोनब्रै गोनां गारिया थाङा आरो थ' जोङो बुहुत सान्दुं गोसायावनो जों ओंखारलांबाय गिर्जा जोबनानै बेलासिनिखौ माने जोङो जिरायासै आरोना ओमफ्राय बिथिं गारि फैबोला माने बेबायदि बेयाव साइडआव थाथ'नांगौ जायो आरोना माने गारि गंनै स्कुटियानो थांजाया नालाय थ' दायो जोङो बेयाव थाथ'नाय आरो जोङो लगे लगेनो बे गारिया बारबानो माने जों ओंखारलांफिननोसै आरोना बेनिफ्राय थ' नायलांबाय था बेवहायनो माने जोबोद गरमाव माने मोजां दै फैयो आरोना ओमफ्राय बिथिं माने नैबे गथ'आ माबायदि साइकेलजों फैदों साइकेलाल' जेन थेन थांनो हायो आरोना साइकेलजों स्कुटिजोंल' ओमफ्राय गारि गंनै फैबोला माने थांनो हाया आरो बिथिं बे दैया थाङो माने दैलाङाव बुहुत गिदिरहैनो बेयाव दैया फायो आरोना आरो बिथिं दैया बोहैलांगासिनो थायो आरो गाहायथिंबो दै थाङो गोजौथिंबो दै थाङो आरो बे गोजौनि दैयावनो माने गोबां बिदि गथ'फ्रा दुगैगासिनो दंमोन आरोना नोंथांमोना नायनो हागोन नै माने बेनि गाहायावथ' दै दङ आं लाहरनो हाया आरोना भिडिअखौहाय थ' बेयाव माने सेंग्राफ्रा दुगैदों आरो एसे थांबावनानै माने सिख्लाफोरा दुगैगासिनो दं आरो बे दैयावहाय
เป็นสร้างดังนั่นนะยังก็เป็นละครแล้วข้างในก็Pilih Dewa no kamar lah nah aku dan bosok dia malah Jwnwmgiri Bima Mantelan. Bah tu hali cian Ada keluma? Kulupai pura Kulupai Kulunen sampai dah सोरबाफोर भैरबकुन्दनि एक्सिडेन्ट जानायखौ नायनो गोसो दंब्ला नेक्स्ट भिडिअखौ नायदो आं बे भिडिअआव होजोबनो हाला आरोना मानो होनबा भिडिअआ जोबोद गोलाव जागोन थ' नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होनना आसा खालामनाय थाबाय बाय बाय